Orang ini lip saya penu. जों बैसागोनि रंजादों गोदान बोसोरनि रंजादों जोंनि रायजोफोरा गासिबो रंजादों मबाइल kan kia बैसागो मेथाइ लाइकबो नाङा एख नाङा Oh, susah. Ya, udah ada kali dia jauh. Ya, karena musuh kende. Mana macam jamnya? Mobil kandung bahala. Mobil ni cuma aku nana, kam tamna. Apa? Like kalam rin. Like kalam rin. Jalan juga kalam. Siapa ramah sada ini? Kasih like kalam. Live sampai dong live. Tali tu berapa sih? Kan ghé yếu ngon này năng cơ
फेसी ये फेसी फेसी Kami nih, oh kami nih. This is my kami yar. Noi lende selende poroy japera. Kasih menai. Poro poro dekholeng. Poroy kira ये धर्मागे में सुनी जाओ ऐ मले बिलाई माबलंदो खासियाइनो बतलखौनो मानदो मोनसे बामानि Karlaya, एकदम बैसागु बोथोर गारथारा दे सोरखारनिबो थाथारोआनो एकदमबारे बाप खाबो दोङो आइनो ओइनो खिथौनो खाबो दोङो बाप जै जों मोसानो फैदों नखराव जों मोसानो फैदों नखराव जांनो मोसानो फैदों ना जोंनो एसे लोंनाय जानाय होदों बैसागु मोसानो फैदों जांनो एसे लोंनाय जानाय होदों बैसागु बोथोर जांमोननो जों मोसानो फैदों जांमोना जौ होदों ना जागोन दे लखिनारायण न'नि लखिनारायण लानिनो बिथाङा जौरोसि एसे होदों जौरोसि एसे होदों गासैबो नै बिथांमोना गासैबो गासैबो जौ लोंबाय जाबाय गासैबो जौ लोंबाय जाबाय रायजोफोर गासैबो खोनासं सिफुं दामदों मा देखो दामदों रायजोफोर गासैबो खोनासं सिफुं दामदों मा देखो दामदों बिथां खोनासं रघुराम बर' बैसागु मेथाइ दामदों बिथांनि देखा जोबोर मोजां जादों आरोबाव जों बेबायदि जोबोर मोजां जादों उनाव मोनबाय थाथों आरोबाव जों बेबायदि उनाव मोनबाय थाथों उनाव जों मोनबाय थाथों